Togrwn आङो दिनै WhatsAppआव मा हरदों लोगोफोर मा होनो गावनि हिन्जावा खारबाय जाहैदों मा आंखौ फिसाय गैयैखाय माने आंखौ भाइरेल जानायखाय आंखौ मिनिदों आरोना आसलते बे Togrwn ना Togrwn बे Konjitaनि हौवाया बे ससियेल मिडियायाव गामसा खुलायलायनानै बै बुधबार हाथायफ्राव साथाफ्राव जानला मानला 25 टाका 30 टाका मोननाय आन्डारपेन्ट जकिखौ गाननानै गावखौनो गाव बिराद सेलिब्रिटिसो मोनखो ना माखो हा गिबियावनो लोगोफोर नोंथांमोनखौ आरो आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बराय हरनाय थाबाय आरोना लोगोफोर तो लोगोफोर बे समाव आं नोंथांमोननि सेरावहाय मोनसे गोदान आपडेट भिडिअखौ लानानै फैफिनलायबाय आरोना लोगोफोर तो जानो हागौ नोंथांमोना बे मोनसे भिडिअखौबो सोरनिबा फेसबुकनि दारै नुदोंबो जानो हागौ सोरबाफोर नुवाखैबो जानो हागौ आरोना लोगोफोर तो जायखियानो जादोला बे समावहाय आं बांद्राय गोबाव खालामलियासैनो सिदानो डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांदिनि नोंथांमोनाल' भिडिअखौ जोबजासिम नाय स्किप खालामनाङा आरोना लोगोफोर थौदो बिदिब्ला नायलांदो जानो हागौ लोगोफोर नोंथांमोना मोनथिखाबाय बै आंनि थाम्बनेलजों लोगोसे टाइटेलखौ आरो बेजोंनो इन्ट्र होनाय ससे भिडिअखौ नायनानै अलरेडि मोनदांखाबाय जानो हागौ आं दायो नोंथांमोननि सेरावहाय मा भिडिअ लानानै फैदों आरोना लोगोफोर तो बे समावहाय नोंथांमोना मैया दाखालिसो जिहेतु ससियेल मिडियानि गेजेरजों नुदों जानो हागौ मोनसे भिडिअनि भाइरेल जादों आरोना लोगोफोर जिहेतु Togrwn बा Konjitaनि फिसाय बा हौवायाहाय निजेरा सिस्टारनोहाय माने लन्थं भिडिअ खालामनानै हरदों जाहैदों आरोना लोगोफोर माने लन्थं माने आन्डारपेन्ट गाननानै भिडिअ खालामनानै बिथांनो WhatsAppआवहाय भिडिअखौ खालामना हरदों बिदि जाहैदों आरोना लोगोफोर तो बेखौ लानानै दिनै ससियेल मिडिया सानैसो सुबुङाहाय खेंफोरथि होदों आरोना लोगोफोर तो बेखौनो आं दिनै नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामदों जिहेतु Konjitaनि फिसाय बा Togrwnआ मानि थाखाय बेफोरबायदि बाथ्राखौ भिडिअखौ खालामनानै बिथांनो हरनो गोनां जाखो नायलांदो बिदिब्ला बिथाङा मा बुंखो गुड इभिनिं लोगोफोर मोनसे खोथा आरोना लोगोफोर Togrwn आङो दिनै WhatsAppआव मा हरदों लोगोफोर मा होनो गावनि हिन्जावा खारबाय जाहैदों मा आंखौ फिसाय गैयैखाय माने आंखौ भाइरेल जानायखाय आंखौ मिनिदों आरोना Togrwnआ माने आंखौ बरायनानै लानो सानदों आरोना लोगोफोर A few moments later आसलते बे Togrwn ना Togrwn बे Konjitaनि हौवाया बे ससियेल मिडियायाव गामसा खुलायलायनानै बै बुधबार हाथायफ्राव साथाफ्राव जानला मानला 25 टाका 30 टाका मोननाय आन्डारपेन्ट जकिखौ गाननानै गावखौनो गाव बिराद सेलिब्रिटिसो मोनखो ना माखो हा एसे दामिनि गाननानै देखायनोबा माबा मोनसेमोनफ्रा बेफोरखौलाय जानला मानला बुधबार हाथायफ्राव 25 टाका 30 टाका कम्पानि 25 टाका कम्पानि लेल' होननानै मेरला जाबथिं माथो आरो जोंफोरबायदि एक्ट्रिस मानसिफ्रा बाहिनांगौबा थाइबा कमायना 25 टाकाफ्रावसो मोनलायबावो मिथिगौ Togrwn एसे दामिनि गानना देखायनायबा माबा मोनसेमोनब्रा नामाबो Togrwn बेखायनो एसे मोरला सिरला बियो मोनानि एक्टरा साला Togrwn निमकिया दा बुंनायखाय बुंनाय एसे दाय नांगोन नङा गावसोरनि दायखौथ' ससियेल मिडियायाव नुखाया दा दायसो नांलाबायगोन मेगन साना बखिदों मेगन सायाब्रा जोंफोर बेफोरबायदि 25 टाका 30 टाकानि आन्डारपेन्ट जकिखौ गानना देखायनायखौ Togrwn साला निमकि बुसाव साला सेलिब्रिटि मोनदों इयो बेनोमोन लोगोफोर भिडिअआ निस्सय थारैनो नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला बुजि मोनखाबाय बिथांनि बागै Togrwnनि बागै मा राव लानानै दिनै खेंफोरथिखौ होखो आरोना लोगोफोर तो बेनि गेजेराव आरो आं बांद्राय बुंनानै भिडिअखौ फोलावनो होनानै सानाखै जाबायदि बुंनांगौ बुंफोरलांखाबाय खेंफोरथि होलांखाबाय नङा होमब्ला लोगोफोर आथिखालनि सुबुंफोरा गोबाङानो बेफोरबायदि माने मोनसे मोननै खामानिखौ मावदोंब्ला माने सिमा बारनाय बायदि बेफोरबायदि माबाया रुल्सखौ खालामलांनो हमलांबाय आरोना लोगोफोर गावबा गावनो माने माब्लादि मा समावहाय गोरोन्थि खामानिखौ मावलांगोन बिथाङा सानस'नो हाया बुंस'लांनो हाया सानसे खालामब्लानो साननैबो खालामलांनो हागोन बेफोरबायदि बाथ्राखौ साननानै बिथांमोना इन्जय खालामनाया बारा जालांबाय आरोना लोगोफोर तो जियानो जा लोगोफोर जोबथारनायावहाय आं बांद्राय बाथ्राखौ बुंनानै भिडिअखौ फोलावला नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलावहाय गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामबावदो आरो जोबथारनायावहाय बे मोनसे भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय लाबोनायाव आंनि माबा मोनसे गोनां गोरोन्थि जादोंब्ला बयनिबो सेरावहाय आंनि निमाहा बिबाय बेजोंनो आरो नोंथांमोना बै खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो गोदान भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय